गोसोखांना नोंखौ बोहैबाय मोदैया फैफिनदोना नों आंनि सेराव गोसोआव आंना दुखु थालांबाय गोसोखांना नोंखौ बिखा गावलांबाय थगायसुलि नोङो थगायलांमारबाय सानगौहाय नोङो दुखु गालांबाय बोहैबाय मोदैया र' दिनै बोहैगोन नोंनावबो आंखौ साननानै जदि थांनो मोनोब्ला मानो फैयामोन जदि गारनो मोनोब्ला मानो लायामोन मैला नोंनि गोसोखौ बुजिनानै मोनदिया गाज्रि नोंनि साननायखौ हमनो आङो हादिया गोसोखौ आङो हमथानानै दं सानै नोंखौ नेनानै दं फैफिनगोन सानना लामा नायना दं फैफिनला नोङो गुबुन सासे मोनना बावगारलांबाय नोङो गोजान आंनि जाना दुखुनि अनगा जेबो आंनाव गैला सुखुखौ माथो नागिरबाबो मोनला मा कसम बुंदो फोथायनाया गैला बिमानि महराव नों सासे रायकस सानसे सम गाब्रगोन गोथौ नोङो हाखर अब्लासो गोसोखांगोन आंनि नोङो महर सोगाबलांबाय नोङो जोंहानि नखर आखल गैयै हिनजाव बयबो मिथिखाबाय नोंनि गुबै महरखौ दिनै हमदां हाबाय आं नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन बेखौ नोङो बुजिनाय नङा अननाय होदोंमोन आं नोंनो बेसेबां नों बेखौ मिथिब्ला आंखौ गारनानै मालाबाबो थांनाय नङा सानदोंमोन नोंखौ बजबनानै लानो रुजु रुमु नोंजों संसार जालांनो थैस' थांस' सानैजों सिमां सुजुनो फिसा जोंनि नखराव मिनि खुसि थानो गोरोन्थिखौ बुजिदो प्लिज नों फैफिनदो अननाय नोंनाव दङब्ला नों अनफिनदो हानाय नङा थांना थानो हानाय नङा बावगारलांनो जोंनि गासै मेम'रि जोंनि गासै फेमिलि खोनादों आङो नों गुबुन मोनबाय थारमाने नोङो आंखौ बावलांबाय लाजिनो सोलोंदो नों एसे बुजिदो हौवानि फारसे नों सानहरदो नखरनि फारसे गियान लाफिनदो लिरनायानो दंखायो सैथोआसो जेनखायो पापियासो देरायो बयबो मिथिखायो सानदोंमोन आङो नों सासे लोखि उनावसो मिथिबाय गोसो नोंना गाज्रि सना बुंना सेनानै लांबाय बिखानिफ्राय फिसाखौ नों आंनि आरज गाबो इसोरनाव निमाहा बियो नोंनाव फैफिनदोना नोङो आंनि सेराव सैथोआ दिनै जेनलांबाय नंखाया दिनै देराबाय गासै आंनि नखरा दिनै गाबनांबाय अन्थाइ बिखा नोंना दिनै जालांबाय नों मा होनदों गोसोआव गैला नों गोसोआव मा आंनि दिमागावबो गैला सानसे सम मिथिगोन समा अब्ला सोलायगोन नागिर नोंना मोदै बोहैगोन सावगारिखौ नायना बिखायाव बजबगोन थार अननाया मा अब्ला बुजिगोन होयोमोन नोंनो हाजासे अननाय होलांबाय नोङो आङो नंखाय अननाय गालांगोन आङो मोनसे हिस्टरि मिथिगोन अब्लासो बयबो काहिनी लोगोफोर बे सैथो बाथ्रा नों हाजासे अननाय होयोब्लाबो नोंखौ बेयो गारनानै थांखागोन